थाइगिर फिथाइ, जायखौ इंराजियाव एलिफेन्ट आपेलबो होनना बुंनाय जायो, बेखौ आसामाव जोबोद गोरलैयैनो मोननाय जायो। बर'फोरा थाइगिर फिथाइखौ फुजायावबो बाहायो। बर'फोरा खाथि गासानि सानाव माइ दुब्लियाव आलारि बाथि फोजोंनो थाइगिर बिखंखौ जेवारि महरै बाहायो। थाइगिर फिथाइखौ आसामनि थागिबि सुबुंफ्रा जानो जोबोद मोजां मोनो। थाइगिर फिथाइखौ ओंख्रि संनानै आरो गोथाङै खाजि जानोबो हायो। बर' समाजाव थाइगिर नाया बयजोंबो अनसायजानाय जाथोसे ओंख्रि। थाइगिरखौ ओंख्रि संनानै आरो गोथाङै जायोब्ला देहायाव गोनां जानाय गोबां गुनफोरखौ मोननो हायो। थाइगिर फिथाइ आरो बेनि बिदैखौ गोबां बेराम सोखानायावबो बाहायनाय जायो। थाइगिर फिथाइया हाइपारटेनसन, किडनि बेराम आरो एनजाइटि सोखानो हानायनि गुन दं। एन्टिअक्सिडेन्ट, एन्टिमाइक्र'बायेल, एन्टि-केन्सार, एन्टि-डायबेटिक, एन्टि-डायरेहेल, एन्टि-मिउटेजेनिक गुनखौ थाइगिर फिथाइयाव मोननाय जायो।